Hello guys, जों थारमाने गणेशगुरि दं आरोना जोङो कार्बिआंलं थांसिगोन आरोना guys। थारमाने जोङो गणेशगुरियाव दङ एसे नालायाव थाबानो जाबाय आरोना जोङो दिनै मानि थाखाय थांनो नागिरदों एसे खामानि दं जोंना न'आव जों गाबोन फैफिनगोन आरोना guys। नै गणेशगुरि आरोना गणेशगुरि दा जों गणेशगुरियाव थांसिगोन आरोना guys जोङो नोंसोर होमबा भिडिअखौ नालायाव थाबानो जाबाय आरोना हरनि राइड आरोना guys। Tuh, ontrain ya. Kadang nang dah जों न'आव थांबाय आरोना मा जाहोनाव थांखो जों मिथिया आरोना guys थारमाने जों न'आव थांनानै जों फैफिनगोन आरोना खिन्थु जोंना मोनसे खामानि दं आरोना बे मोनसे खामानिनि थाखाय जों थांफिननो नागिरदों guys नायलांबाय थाबाय आरोना राइडनि सम जोंना दा नै बेफोरा थाथ'लायबाय आरोना guys जोङो गाबोन फैफिनगोन आरोना दिनै थांनानै दिनै मंगलबार गाबोन बुधबार फैफिनगोन guys। Hello guys, এতিয়া ঘৰত যাবি आरोना थारमाने जागिरद कलेज आरोना थारमाने मामा घरत जायसे थारमाने आरो घरत जाबि आरोना गाइस बालके थाबि आरोना जागिरद कलेज মই যাব आरोना पुरा लाङिन पुरा যাব आरोना गाइस बालके थाबि आरोना भिडिअ शट देखाय दिम आरोना ada डांगर आरोना गाइस। Bas negasदोंलै guys दाबो सफैया माथो मा खालामबावनांगौथाय बिराद गोबावनि जागिरद टाउनाव दं जोङो थारमाने जायगायानो गैया डाइरेक्ट नाय কি কৰিব আৰু বহুত লেট হৈছে না guys। iya ना ayo নেকি পিছত মই যাম आरोना र' বাসে নাই খালি ট্ৰেভেলার আছে আৰু bas logo cabi arna guys para balki cabi arna video सब दिखाई मारना दा जोङो बाइकजों थांसै आरोना गाइस थारमाने जोङो फैबाय जोङो आनैमोनबो फैबाय आरोना दा जों थांसिगोन जोंनि लांहिन कार्बि आंलंआव गाइस दा नै जोङो बाइकजों थांसिगोन जोंनि एसे आरोना नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आं जों थाबायलांगासिनो दं जागिरद आसु घरत जाम आरोना भिडिअ चाबि मैं सब देखाय दिम आरोना जे मन्दिर आरोना देवलमा मन्दिर ओम शान्ति देवलमा मन्दिर आरोना आरो नै जाव दं आरोना जागिरदनि मन्दिर आरोना जागिरद नङाब्ला मन्दिर आरोना itu guys। आंनि MR ब्लग 100K टुसेल गोजा मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस बाय बाय।